Hello guys, welcome back to my channel BBC ka official logofor dini vlogano जाबाय जोङो भालुकपुं जरनायाव बेरायनो थांनो आरोना दै बाज्रुम दङ बेवहाय ओमफ्राय लोगोसे मादैमोन दङ आबैमोन दङ आरोना स' जों दा थांगासिनो दङ आरोना जायगाया मोजां आरोना फ्रेश स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर थांगासिनो दङ मोनहैयाखै मोनहैथारसिगोन आरोना बारा सम गैला मोनफैबायानोसै आरोना लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर नै जों मोनफैबाय बेहाय जरनायाव मोनफैबाय आरोना दै बाज्रुम जा फ्रेश मोजां गाथाव दुगैगौमोन आरोना जा फ्रेश थान्दा माने दुगैनो गोसो जादोंमोन ओमफ्राय ड्रेसखौनो लाबासै दुगैनो थाखाय आबै मा इयाव दङ मादै मा फैया